माइदांस्रि मन्दिर दालाय आफादा आरज नब्लां बेखेवनायजों लोगोसे गेवलां सावरायमेल लादों। चिरां जिल्ला खुंग्रिं आन्चलिक बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनसे समाव सनानि थुंग्रि आरो फैसानि थिंख्लि मोननाय सामथाइबारि गामिनि माइदांस्रि मन्दिराव दिनै मन्दिर सालायग्रा दालाय आफादा बाथौ आरज खालामग्रा गंसे थानसालि बेखेवनानै लानाय जायो। लोगोसे आरज थानसालि बेखेवखांनानै मोनसे सावरायमेलबो लानाय जायो, जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि समाजचरण औवारी आरो खुंग्रिं आन्चलिक बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सायन नार्जारी बिथांमोनहा। दिनैनि बे बोथोराव आं खुब गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। मानो होनोबा बे माइदांस्रि बाथौ सिबियारि साबकमिटि बे माइदांस्रि मन्दिरा 19 बोसोर 20 बोसोरनि सिगाङावनो आलदा बाबै बेवहाय मोनसे धोरोमनि थावनि जानानै दंमोन। बेवहाय बाथौ मन्दिरा गैफायामोन। दा बाथौ मन्दिर जेथुके जोङो धोरोमनि सरसा खालामनो जेथुके मोनसे जोंहा मन्दिर नांगौ, बे मन्दिर नांगौआव फैनो मोननानै आंखौ बेवहाय सासे कन्टेन्ट स्पिकार लाबोनाय हिसाबै आङो खुब गोजोननाय मोनदों। धोरोमनि गियाना इसेबां गोथौ जोंनाव गैयाब्लाबो फंसे फंनै आङो आंनि धर्म सरसायाव बिजाब बाख्रिफ्राव नायनानै धोरोम बिजाबफ्राव नायनानै जि फंसे फंनै मोनदों बेखौ बिलाइनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। ओरैनो मोनसे धोरोमनि नब्लां बा मन्दिर थावनि बेफोरबायदि होनोब्ला बेवहाय माखासे आर्किटेक्चारफोरनिबो बाथ्रा फैयो। दा जोंनि बाथौ धोरोमारि हिसाबै बे आर्किटेक्चारफोरखौ जों थिग खालामना लानो हायाखै। जेनेबा जेला जों बुद्धिस्टफोरनि गुम्बाफोरखौ नायनाय लोगो लोगोनो बेखौ जोङो बुद्धफोरनि मन्दिर होननानै हमनो हायो। मुस्लिमफोरनिखौ नायदो, जेला बिसोर मस्जिदखौ जों नायो, नायब्लानो बे मस्जिद बै मुस्लिमफोरनि गोथार थावनि होननानै सिनायना लानो दिन्थिजायो। जेनेबा थिग बेबायदिनो ख्रिस्टियानफोरनि चार्चफोरखौ नायब्लाबो जेला जों नायो अब्लानो बेयाव मोनसे आर्किटेक्चारानो बिसिनि आइडेन्टिटि आरो। खिन्थु जोङो धोरोम बाथौ धोरोम हिसाबै जों बेखौ दाबो गद खालामना लानो हायाखै। आरो खोब बाथ्राया जादों जेरैखि बेवहाय धोरोमनि नब्लां जाबाय हिसाबै बेवहाय दा ओरैनो प्लास्टिकनि आइ आफाफ्रा थाखा फैसानि आंखालाव ओरैनो फिसा न' देरा हिसाबैल' लुनानै दङ। दा नंखायनो बेवहायनो आं सानदों उनफ्राव जिहेतुके बे मानसि सोदोमस्रि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानसिफ्रा सुबुंफ्रा बाथौ सिबियारिफ्रा जेसेबां थांना थानो हागोन, थानांगौ हिसाबै बेवहाय जुदि सर्ब बिजारफ्राव आइ आफानि मददजों बा सोरबा सरकारनि मददजों बेवहाय जुदि धोरोमनि थावनि नब्लां जुदि लुनांगौब्ला बे आर्किटेक्चारजों लोगोसे जाहाथे नायथावथाव, मानो होनोबा बे सोरगिदिं मिथिंगाजोंनो बुंफबनाय जायगा, मानो होनबा खाथियावनो खुंग्रेब दैनाय आराम माने गोग्गो गोथार बोहैनानै जुगामि बोहैबाय थायो। दा नंखायनो बेबायदि जायोब्ला उनाव दानि जेनेरेसनफ्रा गोमानायनि उनावबो उननि माबाफ्रा जाय सिबियारिफोर उनफ्राव जेनेरेसन फैगोन बिसोरो मोनसे बिखाफोर दाननानै गोरा खालामनानै गोजोननाय मोनहैगोन बेखौबादि नुयो आरो। ओंखायनो आं सानदों जिहेतु बे ओनसोलनि रांखान्थि अबस्थाफ्रा बारा मोजां नङा। गासिबो रायजो राजा बाथौ सिबियारिफ्रा आबादनि सायावनो निर्भरजोब। ओंखायनो आं लुगैदों सरकारि अनसुंथाइनिफ्राय जों मिथिनाय बादिबा जिहेतुके जोंनि बिटिआर बा आसामनि माबायाव माखासे धोरोमखौ लानानै माखासे अनसुंथाइबो होनो साननाय रायलायनाय जों खोनादों। बेफोरखौ जुदि मदद मोनोब्ला बे ओनसोला एसे उन्नति जागोन आरो बेखौ जों ओनसोलनि बासिन्दा हिसाबै बे ओनसोलाव थागिबि हिसाबै जों मिजिं खालामदों। माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिदों। दा दिनैहाय जों माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि नैबे ओनसोलाव बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय, बाथौ धोरोमखौ फुवारनाय, बाथौ धोरोमखौ आब्रुथि गोनां खालामनाय बे थांखिजों जोङो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बे माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमखौ दानाय जादों। आरो बे दानायनि उनाव जों दिनैहाय जोंनि माखासे हाबाफारिखौ बा जोंनि धोरोम सिबियारिफोरजों जेब्लायबो लोगो मोनलायबाय थानो, मोजां गाज्रि गियानखौ हाबखुमानानै थानाय माखासे गियानफोरखौ गुबुननि सिगाङाव होनांगौनि थाखाय जों बेहाय मोनसे आर'ज खालामग्रा मोनसे थावनि जों खालामनाय जादों जोंनि माइदांस्रि मन्दिरावनो। बेवहाय जोङो आर'ज खालामनायनि गेजेरजों जोंनि गाव गावनि सिङाव थाखुमानाय जे गियान, बे गियानखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो होलांनो बे थांखिजोंनो बे आर'जफोरखौ जों खालामनाय जादों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज
बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।